ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो गारि भाराखौ 4000 आंनो हरसोनानै दाखालि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन जे आंखौहाय लुथिनो नागिरनाय बा स्केम खालामनो नाजानाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन आङो बाबा एसेग्राब लांसुनिया थगायसुला फाप्पि मानसि थायो आरोना बे बेमारि मानसिनियाव गारि भारा बिहरलायनो एसेग्राब लांसुनिया थगायसुला मानसि ओंखारबायना बाबा फैनो थाखाय नोंहा गारि भारा गैयाब्लालाय मानोथो बिहरनांगौ दे मानो होफैनांगौ हा आं जोबोद दुखु मोनदों आरोना बे बिनानाव रिमि ब्रह्मनि मा होनो बेमार जानायाव माने बयबो अनसुंथाइ हरदों नङा होमबा बे अनसुंथाइ हरनाय बे एसे थाइसे बे एसे हरनायखौनो माने लुगैबावबाय आरोना फाप्पि लांसुनिया मानसिखायनो बेबायदि मालायनि दुखुआव गोग्लैनाय ना दान हरनाय बे फैसाखौ लुगैनाया महा पापखौनो सिनायनो रोङा नामा बियो हो नों पापखौ जुदि सिनायनो रोङाब्ला नों इसोरखौबो सिनायनो रोङाखै दासिमबो इसोरा सोर हा बेनिखायनो नोङो दासिमबो पापखौ सिनायनो रोङाखैना जोबोद लासिं लाजिनो रोङै बेमारि मानसिनाव फैसा बिहरनाय बा हैनो थांगोनलायनो बाब्रे हैनो थांगोनब्ला हा मानो फैसा बिहरनो गोनांमोन जुदि नोंनाव गैयैखायसो नों बिहरदों हा लाजिनो रोङासै नामा बाबा माबायदि असभ्य मानसि थायोना थोद होब्रा गैयै मानसिनो हो दुखिया खैफोदाव गोग्लैनायखौ मोजां खालामनो थाखाय दान हरब्रा दान हो मा गैयै मानसि खैफोदाव गोग्लैनाय खैफोदाव ना दुखुथिया जिउ बे मानसिनिफ्रायसो फैसा जाख्ल'नाय मानसि फाप्पि मानसिलै बिदि मानसि थायो नालाय थोद आंबो मिथिगौ आंबो बै समावहाय जेब्ला 2020आवमोन नामा कर'ना भाइरासआ होमबा बे टाइमावहाय आंनि बिफायाबो गोबां गिदिर खैफोदाव गोग्लैदोंमोन दै नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों आङो आंनि बिफाखौ जोनोमगिरि बिफाखौ आङो फाहामनो हादों ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों आङो आंनि बिफाखौ आङो निउ लाइफ ना गोदान जिउ होफिननो हादों नंगौ आंखौ बहुद मानसिफोर मदद होदों दै स' आङो बेबायदि अनसुंथाइ बिहरनायाव सासे मानसि आंखौबो स्केम खालामदोंमोन फ्रड आरोना बिराद फ्रड खालामदोंमोन जोंनि बर'आनो बियो बुंदों 1 लाख फैसा हरनोनो गावहाबो खामानियाव मावखायो आरोना आन्ध्रायाव थायो ना मायाव थायो बेनिफ्राय आंनियाव दायो डिटेल्स गैला बहुत गोबावनि जाथाय नालाय लाजि 3-4 बोसोर जालांबाय बेनिफ्राय बे टाइमावहाय जोंहा खैफोदाव गोग्लैदों बयबो अनसुंथाइ हरदों बे अनसुंथाइखौनो माने बुंनो नांला आरोना बेबो लुगैदों आरो बेनिफ्राय एकदम बे मानसिया माने आसामनिनोखा बर'खा नालाय बर' रायलायहरदों मबाइल नाम्बार हरदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मबाइल नाम्बार होदों नङा होमबा बयबो मदद हरदों खबर लादों बिनि थाखाय आङो ससियेल मिडियायावहाय नाम्बारखौ होदोंमोन जोंहा न'निखौ बेनिफ्राय आइमोननियाव आंनि नाम्बारखौ बिहरनानै लादों ओमफ्राय आंजों रायलायहरदों ओमफ्राय बियो बुङो आरोना बे मानसिया खिन्थु बियो दा रिमि बिनानावखौ मा होनो स्केम खालामनो नागिरनाय एबा फैसा बिहरनो जानो नागिरनाय बे मानसिया नंगौना नङा आं बेखौ मिथिया खिन्थु आंनिया बियो बिदि आरोना माने फैसा 1 लाख हरगोन सिन्था खालामनाङा जेबो खालामनाङा होननानै बिराद बेबायदि बुंहरदों आरोना ओमफ्राय बेमारखौ फाहामनो हागोन मागोन होननानै एकदम गाबोन हरगोन दिनै हरगोन दाहाय हरगोन होननानै बेबायदिनो बिराद थगायहरोमोन दै बेबायदि मानसि दङ नंगौ आंबो नुनो मोनबाय नाथाय आं बेफोरबायदि मानसिखौ आं बुंनो सानो नोंहा गैयाब्ला हो नोंनियाव जि दङ बेखौ खावसे हो एबा जि हानायखिनिखौ हो दै नोङो बोर मोनगोन इसोरनिफ्राय नोंबो सानसे बे इसोरनि बोर फिसा बोरजोंनो नोङो गेदेर मानसि जालांगोन मिथिबाय इसोरनि बोरा बिराद महिमा गोनां दै जेराव नोंथांमोननि अननायाव आंनि बिफाखौ आं फाहामनो हादों बेनो इसोरनि बोर नोंथांमोननि बोर हरनायानो ना इसोरा खोनासङो नोंथांमोननि बिनायखौ इसोरा खोनासंनानै इसोरा बोर होयोब्लानो जोङो सोखा जानायखौ मोनो
थिग बेबायदिनो आङो जायनोखि स्केम खालामनो नागिरनाय ना आङो बिथांमोनखौ आं बुङो नोंसोरो मेहनत खालाम नोंसोरो खस्थ' खालाम इसोरा नोंसोरजों लोगोसे थागोन जेरै लिरनाय दङ बोसोन बिजाबनि 15 इदिया 27आव लिरनाय दं ना पापजों खामायनाय फैसा एबा इनायजों खामायनाय फैसाया न'खरखौ धंस' खालामो नोंसोर न'खरखौ धंस' खालामनानै लानो रावबो साना नङा होमबा जों बेखौ बारे बारे बुङो जेब्लाबो जोङो रावबो गाव गावनि न'खरखौ धंस' खालामनो साना बेनिखायनो मोजां खस्थ' गावनो हानायखिनिखौ माव इसोरा बोर होगोन महात्मा गान्धीयाबो बुंदों नोङो नोंनि खाफालनि गोलोमदैखौ हायाव गारनानै नोङो मावख्रुबना जायोब्लासो नोंहा गोजोननाय दङ होननानै लिरना गालांखादों लिरना गालांनाय गोबां गोथार बिजाबफोर दङ दै स' बिनि थाखाय आङो बुङो आरोना जेब्लाबो आं बुङो खस्थ' खालाम खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जेब्लाबो जोङो बयबो साक्सेस जागोन लाइफआवहाय स' लोगोफोर भिडिअसखौ जिमान हायो शेयार खालामनानै हो जाहाथे बे मानसिनिसिम मोनहैथों आरोना आं बे मानसिखौ जोबोद दुखु मोननानै दं लाइफआवहाय आरोना बेबायदि मानसि थानो नाङा हानायमानि इसिग्राब अनसुंथाइ हरदों बयबो गोबाङानो हरदों ना बे बयनिबो थाइसे थाइनै दान हरनायखौनो लुगैनाय बियो मोनसे पाप महापाप नोंनि न'खरावबो सानसे ना खैफोदाव गोग्लैबा नोङो मालाबाबो गाखोफिननो हानाय नङा बेबायदि मानसि आरोना पापजों गोलैनाय मानसिया गाखोफिननो गोब्राब जायो मिथिबाय बेखौ गोसोआव ला जेब्लाबो स' लोगोफोर नोंथांमोना शेयार खालामना हो जिमान हायो स' ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो गारि भाराखौ 4000 आंनो हर सोनानै दाखालि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन जे आंखौहाय लुथिनो नागिरनाय बा स्केम खालामनो नाजानाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन आङो दाखालि बावै आङो बे मानसिनि जेबो इनफरमेसन होनाय जायाखैमोन जास्ट शेयार खालामदोंमोन जाहाथे बिदि दा खालामथों नाथाय आं बेखौ सानफिननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जे बे मानसिया आंनावल' नङा गोबां मानसिफोरनावबो बेबायदि खालामो जानांगौ आरो मोनसे कमेन्टआवहाय बे एखे नाम्बारानो बेबायदि खालामो होननानै कमेन्ट फैनाय जादों बेनिखायनो आङो बेखौहाय शेयार खालामनो सानदों जिहेतु आंनावहाय कल रेकर्डआबो दङ जाहाथे बे कल रेकर्डखौ खोनासंनानै नोंथांमोना बे बिथांनि भइसखौ सिनाय मोनो आरो बिथांखौहाय साजा होनाय बेखौहाय नोंथांमोनानो एक्सन लानो हागोन दा आङो दुरबल मोननायजों आंना खोमाया गोमबाय थायो बारा रायलायनो सुखुवा नोंथांमोननो आङो कल रेकर्डखौ होनो सानदों थांगोन फन खालामै थांगोन जायगाखौ खोन्थाबानो जाबाय औ जागोन दे आदा लामा मेन रड सेरावनो जायोना नोंसिना आंबो कल खालामफिनबाय थादों दहाय हरदोंमोन नामा आदाया औ उदालगुरि औ आदा ओमफ्राय जों दा बेलासि ओंखारलांगोन सानदोंमोन आरो बेलासियाव फैनो नागिरदों बेलासियाव थांना जों ओमफ्राय नोंसिनाव हाबनानै ओमफ्राय जों डाइरेक्ट बे बङाइगाव थांखागोन आरो माने आं सानदोंमोन आरो माने खैथासोआव फैगोन आदा जों सहैबाथ' माने 7थासो जाहैनो हायो आरो माने बेलासिनि थांनानै फैगोन सानदोंमोन आरो माने बिथांमोना सफैनो गोनांमोन बै दिनखालिनो बेलासिनि 7थायावहाय नाथाय बिथांमोना बुंहरफिनबाय आरो नोंथांमोना जेनेबा बेमारि मानसिबो मोनायाव खस्थ' मोनगोनदां साननानै बिसोरो मोनायाव फैयासै ओमफ्रायो उदालगुरिनिफ्राय फैगासिनो नालाय रङियावहाय बिथांमोना हर थानोसै होननानै आंनो खोन्थाहरदों आरो बे नोंसिनि आइ बाबामोन दं दा दङ खोन्थादोंमोन ना नोङो खोन्थादोंमोन हागोन अबेनिमोनबा आदामोना उदालगुरि माने जों आरो मेडिकेलावसो दोङो होननायखाय दा नाम्बारखौ दासो दहायसो हरदोंना टाइमबो जाथ'वाखैमोन ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने जागोन ना ओरैनो बेसेबांसो आदा बेसेबां माने बे माबा बुंदों आरो 4000 बुंदों आरो 4000 नांगौनो होननानै ओमफ्राय आंबो आंनिफ्रायबो बिदिनो 30जोंनो मोनसे 1 लाखनि सायाव थांगोन आरो जों गासिबो होनाया बिदिहाय जोङो मथ'थे रायलायनानै जोंनि फारनिफ्राय मथामथि 1,35,000 बिदि जाना दं आरो दा
जोंनि खिनिनिफ्राय खोनाबाय आदा मानो रिसिभ खालामाखैमोन नै माबा मबाइलाव सोलायनायाव दंमोन नालाय आङो दोनथ'दोंमोन ओमफ्राय मोजां खोनायाखैमोन ना हेल' दे बुंलाय गाज्रि मोनदों नामा नानि नङा माने आङो गाज्रि मोनदोंसो सानबाय माबा आइमोनजों रायलायदोंमोन आरो मा होनदों आइमोनजों रायलायदोंमोन आं ओमफ्राय मबाइलखौ दसे दोनथ'दोंमोन खोनादों हो मा होनदों खोनादोंना होनदां मानो दाननाय होनदों आं दानाखैथ' आदा ओमफ्राय नोङो बेखिनिखौ हरनो हागोन ना नानि दा थांनो नागिरगोन आङो आदा मोना माबायदि प्रब्लेम जादों होनदों माने बिसोरो साथाम फैगोन आरोना खैला मेलानिफ्राय फैगोनबा थारमाने जोंखौ बुंहरदों आरो आं रडआव फैसा लायगोन ओमफ्राय नैयाव गारि भाराखौ एडभान्स नांगौनो गारि भाराखौ 4,000 आंनो हर सोनानै आं दा थांनानै हैगोन होनना बुंहरदों आरो माने जायखिजाया बिसिनिख्रुइ फैगोन आगोलावनो खोनाबाय जों मोनहैनानै आं थांनानै नोंनो बेखौ हैखागोन जागोन दा आङो सासे आदाजों रायलायनो होनि नामा आदा माने सासे NGO मावग्रा आरो बे आदाजों रायलायनो हागोन नामा माने रायलायाबाबो जालायगौमोन आरो माने थांनानै हैगौमोन आङो रायलायाबाबो जालायोमोन आरो माने आं नोंनो माने एकाउन्ट नाम्बार IFSC क'डखौ हरगौमोन आरो माने डिसिसनखौ आं लानो हाया नालाय मा होनदों डिसिसनखौ आं लानो हाया नालाय बे आदाजों रायलायबा एसे मोजां जागौमोन नामा र'नै आं बेलेग सासेखौ कल खालामना नायलायनि होमबा र' बेनिफ्राय बियो कलखौ दानखांनानै खनसे हरबावदोंमोन आरो दसे गोबावनि उनाव बिनि उनावहाय आङो हमाखैमोन बिनि उनावहाय जेबो खबर गैफिना आरो ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय जाहाथे बिनि भइसखौ सिनायनानै लायो आरो सोरखौबा कल खालामोबा जाहाथे थाबैनो बिथांखौ सिनायो बिनि थाखायनो आङो नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय आरो मोनसे कमेन्ट प्रुफआ जाबाय नैबे आं दा मोजां स्क्रिनाव होनानै होगोन नाम्बारा जाबाय बे कमेन्टआवबो नाम्बारा सेमानो फैदों ओमफ्राय आंनाव हरनाय नाम्बाराबो सेमानो फैदों आरो बिथाङा उदालगुरि नंगौना नङा मिथिया उदालगुरिनि नामखौहाय मुं खारिनानै गावखौ उदालगुरि होननानै बुंनानै लादों 9026462565 नोंथांमोनाबो बेखौहाय एक्सन लानो हागोन बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनाय जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानदों आंनि देहाया दा एसे मोजांनिफ्राय मोजांसिनाव फैगासिनो दङ अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोन्थों